हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोया गोबावथारानो जाबाय होनजायो ओमफ्राय माने दासान्दि माइ गायगासिनो दङ नालाय ओंखायनो लाबोनो सोलाबाखै आरोना भिडिअखौ ओमफ्राय दिनै मोनसे लानानै फैबाय माने जोङो खान्थाल जानो नागिरदों आरोना खान्थाल गोथां बे बोसोराव आङो खान्थाल गोथांखौ दिनैसो जागोन ओमफ्राय गोमोनखौलाय जाबाय होनबाबो दिनै गोथां जागोन आरो ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ खालामनोसै बिदि होननानै सानबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बुंनायासो जालायलाङासै नायलांबाय थादो नै जोंना दानहांबाय अ इदिसो दानगोन एसे गोथांहांसो ना खान्थाल जानि र' एबारसो फार्स्ट जागोन ना जोङो बे बोथोराव खान्थालखौ बोरो मानसिफोरा सोर सोर जानो फैदों लाससो आं जाफेराखै गोथांखौ जाफेराखै आङो एबारो दैजोंनो जायो सुनानै लायबाबो जायोथ' ए दे होमबा नै थाव गोथां फुना लानांसिगोन माबा दान एसे मोनहांबाय खोमा नोंना चिकेन बौथारा खोमा हा लायाखै आङो दहायसो मैयासो एसे रोदोंमोन अबाव दैमायाव इमान गोजानाव अपारेसन खालामबाय जोङो खान्थालखौ हाखाव जोबसिगोन एबार मोनहांबाय एसे गोथावथार जागोन बियो जानो जानायलाय मोनसे हिरामनि ओइ खान्थाल जाग्रा जानायलाय मोनाय जायो गोदै इस लाजिदों नै सासेया जाद' खाबि आरो टेस्टि देलाय बोखालाय आंबो जानो बोखानो हायाखै आं खामस' खुमस' जाजोब्बाय माइ गायै गायै मानसि माखाया उफाय गैया आबादारिनि फिसाफोर आबाद मावना जायाबाबोथ' मोनजानो गामियारि ओनसोलाव थानाय नङा होमबा गोसोम जानाय बायदि सुख मोनाहाय माथो गैया माथो साख्रियालाफ्राबो बिदिनोथ' जादों एसे थाबावबा मोनसिगौमोन इयो साननै थाबावा साननैसोनो गाबोन मोनगोन इयो थाब मोनथारो मा रावा जाया जाया नामा फैद' बिखां इखौ जाया गोदै जाबाय फाखो जा मानसिनि आखाइखौ नायलाय गोदै